बाप्रे मा एसेबां बुरजा अर्डार खालामखोलै नोंलाय दाउसो देलाय आं हले फैसाखौ हारसिं होआलै नोंबो होनांगोन आयौ बाला बमब्रामा हटेलाव लाइन मारिनो फैनायानो सिख्लायासो बिल होनांगौ आयै नोंसो होनांगौ दा हौवा मानसियासो थोद बिदि जायो नामाब्रा आंल' हारसिं लाइन मारिनो फैयाखैना दाउसो देलाय बिनिखायनो नोंबो होनांगौब्रा नोंबो जागोन ना आंल' हारसिं जाजोबाना बिनिखायनो बिलखौ नोंबो होनांगोनब्रा खावसे खावसे आयौ बाला बिनिखायनो गार्लफ्रेन्ड गैजाया नोंना मिथिबाय मानि थाखाय गार्लफ्रेन्ड गैजाया बेखौ हले आं मिथियालै आं हले गार्लफ्रेन्डनिफ्रायबो फैसा लाग्रासो मा गार्लफ्रेन्डनोल' फैसा होनांगौ नामा मानि नेम बेलाय सोर दादों बे नेमखौ हा गोसो थोबाथाय गोसो थोनाय हौवायाल' सिख्लानो बायदिसिना होनांगौ होननानै सिख्लाफोराबो हौवाफोरनो होनांगौ ना बयफ्रेन्डफोरनो खालि सिख्लाफोराल' बयफ्रेन्डफोरनिफ्राय लुगैबा मा जानांगौ जाखोब्रा बयफ्रेन्डफोराबो गार्लफ्रेन्डफोरनिफ्राय बुस्थु लुगैयोना आयौ बाला माबायदि खोथा बुंखायो नों बमब्र फैसा होनांजानो गिनानैनो बिदि बुंबाय आयो माथो सानैबो लाइन मारिनो फैदों नालाय सानैबो बिलखौ होनांगोनब्रा सानैबो जादों जेब्ला खालि हौवासाफोराल' होनांगौ बे नङाना आंथ' सिख्लाफोरखौ लाजियोसो मालाय हौवानि मालाय बयफ्रेन्डनि थाखा फैसा जालु जाला खालामग्राफोरखौ बाथामै जात जात बुंबाय थानाङा मिथिबाय आं जाथिखौ मेगन साहोनो थाखाय नोंखौ लाइन मारिनो लिंबोनाया नोंनि फाखनसो खोनासंनांगौ जाबाय आयो बिदि नङाब्रा जानाय लोंनायफोराव बयबो गावबागाव फैसा होनांगौब्रा मालायनिफ्रायल' जानो लुगैबाय थाबा जायाना बाथामै जाथिखौ मेगन साहोनो लुगैनानै नोंखौ लाइन मारिनो लिंबोनाया बायदिसिनासो जाबाय बाथामै नोंनिख्रुइ थफिरामानो मोजांसिन बाल्ला होमबालाय मानोथो थफिरामखौनो लिंहराखै बाल्ला बैसोरलाय माथो नारजि बुदांसोलै आयौ बाला बिसोरबो लाइन मारिनो फैदों खोमा आयो थोद मानसिखौ बिदि डाइरेक्ट बुङो नामाब्रा बोरैबा खोनागोन होमबालाय आं लासै लासै बुंनोसै मिथिबाय बिसोर सानैखौ आङो जरा जरा लोगो मोनबायानो थायो ओमफ्राय रावबो आंनि खोथाखौ फोथायनाय नङा होननानैनो रावनोबो जेबो खोन्थाया दिनै नोंबो नुबाय नङा होमबा नुबाय नुनायालाय आंथ' मेगननि मार्बलखौनो बख'नानै बहाबासो दोनथ'नो गोसो जासै दाना जाला माला नुबाय थानायखाय माबाफोर आर्जेन्ट खोथा दङ खोमा बेनिखायनो फैदों आरोलै आयौ बाला आर्जेन्ट खोथाबानो फनाव रायलायनो हाया आरो गासैबो खोथाफोरखौ फनाव रायलाय जायाब्रा अब्लाबो मा सानैखौल' लोगो मोनबाय थानाय बेलाय आर्जेन्ट खोथायानो जोबा आरो बिसिना आंथ' दालमेट कुछ खालाहे बायदिसो मोनबाय मिथिबाय र' सिरि सिरि खोनासंखुमानि नों नुयि बायदि जानानै थाफ्लादे नोंथ' खौरांगिरि खाबा नङा होमबा सिरि सिरि सिखावै मालायनि रादाब बुथुमखुमानानै खौरां फोसावग्रा बेनिखायनो नोंबो सिरि सिरि खोनासंखुमा मिथिबाय बमब्रामा सोमस्रि जोंलारिनि एडमिसना जाबाय दा औ जाबाय नारजि बुदां थेंक इउ स' माच आंनि फिसाजोनि एडमिसन खालामनायाव हेफाजाब होनायनि थाखाय जेबो नङा दे बेफोरखौ जेबो साननाङा ओमफ्राय मानोबा लिंहरामोन आंखौ नोंनिफ्राय फैसा लाफिननायखौ आं माखासेखौ नोंनो होफिननो सानदों नारजि बुदां नाथाय माथो बुंनो आरो नारजि बुदां आइ जोंलारिया सानफ्रामबो रागाल' जोंबाय थायो आंखौ जेबो होनो हाया होननानै आं दा गावनि थाखायनो गंसे मबाइल मोजांबो बायना होनो सानबाय नाथाय दा नांलानो बिफाखौसो मालाय बाख्नायसोयो आच्छा बेनिखायनो आंनाव जा एसे आग्लायनाय फैसा दंमोन नोंनो होफिननो सानदों आं नारजि बुदां उनाव होफिनबानो जाबाय दे दा जाखिनि दङ बेजोंनो माबा मोनसे खालामनानै लाथ'दो आरो सन्थलानि बिजनेसफोरालाय माब्रै सोलिदों दखना बिजनेसा गाज्रि जानायनिफ्रायनो बांसिनसो जौ फाग्ला जानानै दङ दा गोदान बिजनेस बानायफिननो नागिरदों नाथाय आखायाव फैसा गैयैखायनो जेबो खालामनो हायाखै अब्ला नोंनाव जाखिनि फैसा दङ बेखौ लन हिसाबै लादो नों उनाव सन्थलानि बिजनेसा मोजां जाबा आंनो हरफिनबानो जाबाय नारजि बुदां नों आंखौ जोबोद हेफाजाब होबाय बे बाराव इसेबां हेफाजाब होनायखौ नांलादे आंनो सोमस्रि थांना थानो थाखाय मानसिनो मोनसे नङा मोनसे राहा लामा नांथारगौ मोनसे गोदान हाग्रामायाव मालाबाबो लामा थाया बेखौ जोंसो बानायनांगौ आरो जेब्ला जों बानायनानै सौसिलांनो हागोन अब्लासो हरै मारुनि लामायाव जों सहैगोन बेनिखायनो आं होनाय फैसाजों माबा मोनसे खालामनानै राहा लामा दिहुनदो जागोन दे नारजि बुदां नोंनि होनाय फैसाजोंनो आं सन्थलानि बिजनेसाव हेफाजाब होफागोन अके गोजोननाय थाबाय आंसो नोंनिसिम गोजोननाय बावहरनांगौ नारजि बुदां जेबो नङा दे नोंनि दुखुआव हेफाजाब होनो हानायनि थाखाय आंबो गावखौनो गोजोननाय मोनदों सोमस्रि आंबो नुबायना नोंनि जिउआव गोबां बायदिसिना जाथाय जाबोबाय आरो सन्थलानि जिउआवबो आरो आं सोरनिबा जिउआव गोजोन खुसि लाबोनानै होनो हायोब्ला आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनगोन नारजि बुदां नों थारैनो जोबोद अनसुला आरो नोंबो जोबोद मोजां मालाय मा जानो खाफालानो गाज्रि मानसिनि जिउखौलाय माथो बुंबावनो आरो रावनाबो पारफेक्ट जाया
अब्लाबोहाय नारजि बुदां सोरबा हर सान खस्थ' मावनानैब्लाबो माहाजोनखौनो जाया मोजां लामाखौनो नागिरनानै मोना आरो सोरबा 10 थाखा फैसाजोंनो लटारि गेलेनानै करोड़पति जायो बेनिखायनो आं खाफालखौसो दुसिनो गोसो जायो नंगौ नंनायालाय मालाबा जों खाफालखौबो दुसिनांगौ गोनां जायो अब्लाबो नों टेनसन लानाङा सोमस्रि नोंनि दुखुआव जेब्लाबो थाफागोन आं नारजि बुदां नोंनि बे रावा आंनि गोसोखौ जोबोद खामलि होबाय मानो दानि जुगाव मानसिफोरनि खुसियावसो थाफानानै मोजां मोनो दुखुआव नङा सोरनिबा दुखुखौ नुबाथाय दुखु जाफानाया खालि ससियेल मिडियायावल'सै मोगथां मुलुगाव नङा नाथाय नों आंनि दुखुखौ जेब्लाबो थाफानो ओंखारनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय आं नारजि बुदां सोमस्रि बेफोरखौ साननानै दुखु खालामनाङा दे आं दं गासैखौबो थिग खालामनानै होजोबगोन थारैनो नों जोबोद मोजां नारजि बुदां आरो नोंबो जोबोद मोजां दा बुंदो मा जागोन नों जेखौ अर्डार खालामो बेखौनो जागोन आं अब्लाबो नोंनि पसन्दनि माबा मोनसे बुंबानो जाबाय आं मा जानोथाय बांद्राय गिदिर हटेलफोराव जाफेरिखायनो मा बिनांगौ मा मानांगौ रोंलायलाङा आं नारजि बुदां अब्लाबो नों माबा मोनसेथ' जानानै मोजां मोनो बेखौ बुंबानो जाबाय आं लाल साहा लोंनानै जोबोद मोजां मोनो बेयावबा मोनगोन ना मोना मा आंबो लाल साहा लोंनानै जोबोद मोजां मोनो नाथाय हाफाङा मालाबाबो लाल साहाखौनो फुदुंनानै होआ खालि गाइखेरनिल' बिथिंजाय आंहा गाइखेरनि साहा लोंबाथाय उदैखौनो दुनायसो मोनो आंबो बिदिनो नारजि बुदां गाइखेरनि साहा लोंबाथाय उदैखौनो दुनायसो मोनो आरो गेस्ट्रिकबो जायो अब्ला लाल साहाखौनो बानायनो होनोसै र' बानायाबाबो नांगौबा लाल साहानि दामबाबो एसे बारा होनोसै आरो जानायावलाय मा मोजां मोनो पक'रा मोनो ना मोनाथाय मोननाय नङालै बेयावलाय बहा पक'रा मोननांगौ जाखो आयौ दिनै बोथोराबो मोजांखाय लाल साहाजों पक'रा जानो लुगैदोंमोन आं अब्लालाय फुटपाथावसो जाहैनांसिगोन औ बेखौनो खालामनांसिगोन अब्लाबो बेवहाय माबा मोनसे जाफ्लानानै थांनोसै नामा औ नङाबा गाज्रि मोनगोन ना जागोन दे र' वेटारखौ लिंहरनि आं वेटार बिथिं फैलाय नुबायना मालाय सानैजों जि मिलायलायो जानाय लोंनायफोराबो मालाय पक'रा जानोबो बहाबा थांनो ओंखारलायदों पाक्का बिसोर सानैया गोसो थोलायगोन उनाव नायबायल' था अजा बुरिसो सोलोंखोना माखोब्रा माथो अजाखौबो सोलोंनो गोसो जायो आं मिथिबाय दाबायदियाव अजा सोलोंबाथाय खिथुआवसो खामफ्लाय बाहोजोबगोन आं मानसिफोरखौ खिथुनिफ्राय बोखानो हायि बायदि थोद साला माबायदिब्रा नोंलाय अजा बुरिसो सोलोंनोसै आं साननैसोनि उनाव ओमफ्राय मानसिफोरजों दायना होननानै बुथार जायाबानो जाबाय आरो बुथारजाबाय आरो आंहा मोनसे नामसो मोनगोन दा दाउसो देलाया दायना मोननो होननानै मा जाखो बेलाय दायनायानो माबा मोनसे प्राउड फिल खालामनाय बाथ्रा जाबाय नामा माथो दायना होननानै बुथारजागोन आंहाबो थोद साला फाग्लि जाबायलै नोंजों थाबाय थाजानाय नंला थांनो गोसो जाबा थांबानो जाबाय बाल्टि थोद थांनोसैलै गावबागाव फैसाखौ होबानो थांनोबाथाय फैसाखौ होनानै थांबानो जाबाय होद होआलै आं गावबागाव हारसिं होना लाबानो जाबाय खालि हौवाफोराल' बिल पे खालामनांगौ नामाब्रा दाउसो देलाय नों आया दाउसो देलाय माला फैखो नोंलाय बेफोरखौ बादे मानो फैदों नोंसोर बेवहाय नोंसोर सानैजों लाइन मारि खुमादों नामा बाल थोद मा राव जाखो बेलाय जानला मानला राव बाहायथारोलै नोङो आयौ बाला आंखौसो दाय जाबाय आयो नोंसोर सानैखौ जेब्लाबो ज' नुबाय थायो नालाय सोंदों आयो जों खामानिनि थाखायसो माखासे खोथाफोरखौ रायलायनायाव लोगोमोन नों जानला मानला सानथारदोंलै दाउसो देलाय जों लोगोसो आरो लोगो हिसाबै एसे हेफाजाब होलायो आरो औ दाउसो देलाय नों गोरोन्थि बुजिदों जोंखौ आच्छा बिदिसो आरो हापाङा मिथिना मिथिया हापाङा मिथिया दाउसो देलाय आरो नोंथ' मिथियो हापाङा बेसेबां रागा जोङो एसे खोथाखौनो आरो जोंखौ बेफोरबायदि लोगो मोनलायदों होनबाथ' न'खौनो गावनि खर'सो थिखोना लाजोबगोन बियो बेनिखायनो हापांनो खोन्थानाङा दे नों बिनि गेरेन्थि लानो हाया आं मालाबा खुगाया थास' जाखांबानो खोन्थागोन आंलाय बेनिखायनो खोन्थाया होननानै आं गेरेन्थि लाया दे आं दस्राफोर बायदि नङा मिथिबाय डाइरेक्ट खोन्थाखायो मानो होनोब्ला मालायफोरा खोन्थानाङा होननाय खोथाखौसो बांसिन खोन्थानानै मोजां मोनो आरो बेनिखायनो हापांनो खोन्थानांगौ ना खोन्थानाङा बेखौ आं मिथिया बे आंनि मुडनि सायावसो सोनारगोन आयो थोद साला बिदि जायो नामा मासि गोदाव सोरावब्रा नोंलाय नारजिबुदां ओरैनोबा आं जाथिखौ रागा जोंखानानै दङ जाथिखौ रायनो मोनाखै नोंखौसो रायनानै हरगोन आं मिथिबायना बेनिखायनो आं हटेलाव जाखिनि जादों बिनि बिलखौ होबानो जाबाय नङाबा हापांनो खोन्थाजागोनबो मिथिबाय ओइ मा जाबा जानानै फैसाबो होलाङाब्रा बैलाय बैसोर जरासेया होगोन मिथिबाय बैसोरनाव बिबानो जाबाय बे जानायनि फैसाखौ नोंसोर होगोन नामा होगोन दे आं जायखिजाया जोंनि अर्डारखौ थाबैनो लाबोदो दे बे दाउसो देलायाबो जात खालामोलै मानसिया बेखौ दं होननानै मिथिनायमोनब्ला हाबफैयानोमोन आं बे जायगायाव
आंबो नुथाराखैहाय मा हाफांनो खोन्थायोबा जारला जागोन ना औहाय हाफाङा आंखौबो गोरोन्थि बुजिबालाय बेलाय जेब्लाबो जेखौबो गोरोन्थिल' बुजिखायो बाद दे बिनि खोथाखौ सानबाय थानाङा अब्लाबो नारजि बुदां बोरैबा मोनफायो आंबो जेबो साननाङा दे आं दं दाउला राजा इसिबां गोबाव बहा दंहैयोमोन नोंलाय लामानि मानसि लामा लामा गिदिंबाय थायोलै आं बाजै बेबो नोंनि न'ना न'आव थाबानो जाबाय दा माथो डुप्लिकेट आदैसोलाय हामाबा मा डुप्लिकेट आदै जालाबायनांगौ जाखो गलतिसो मिस्टेक दाखालि एलआइसिआव फैसा दोननो नागिरनाया बे आदैनि नामावनो दोननांगौमोनलै दाउखा हाबा मा जानला मोनलाहाय मानि एलआइसि एजेन्टलै माने एलआइसि एजेन्टआव फैसा दोनबा बिराद बुरजा फैसा मोनगौमोन आरोलै नोंनि नामाव फैसा दोनबा नों थैबा मा ओइ दाउखा हाबा मा जानला मोनलाहाय आं एलआइसिनि स्किमखौसो खोन्थादोंब्रा आयै आच्छा आंनि नामाव फैसा दोननानै आं थैखांबा नोंसोर लानोसै नङा होमबा गुड बिराद मोजां आइडिया माथो बिदि नङाहाय दाउला राजा उन्दैया जा बुंलाबायो आं उन्दै नङालै आं देरबाय आच्छा दोनबानो जायोमोन ना मानोथो दोनासै दे उनाव माबा मोनसे जागोन बियो दाउला राजा नों ओंखाम उखैबाय ना औ बाजै जोबोद उखैबाय आं दिनै मा जानो गोसो नोंलाय दाउ जानो गोसो ना अमा जानो गोसो नोंनि गोसो बाजै मा संनानै जाहोयो अमा बेदर गोरानबो दङ अब्लालाय अमा बेदर गोरानखौनो संदोलै बाजै हायोबा थास' बिबारजों संगोन नामा आयु नोंबो आं बायदिथार थास' बिबारजों अमा बेदर गोरान जानो मोजां मोनग्रा होमबा थास' खाना लायनि आं बारियाव थास' फांनैसो दङ बिबार बारदोंना बाराखै नायनि आं दाख्लै बारनै बारथामसो नुदोंमोन आं जायो बाजै बारनै बारथामबाबो दे जागोन नोंनि आन्थाल'बाबो संनानै जाहोगोन आं जागोन दे बाजै आच्छा बाजै एसे रेस्ट लानि आं दे लाहैदो दे बा आयै आदै दाउला राजानोसो गोथाव संनानै जाहोलायो जों मालाबाफोर मैगङानो गोथाव जायाखै होनबाथाय नों लाबोना होफैनाया नोंसोर लाबोनानै होफैनाया जालायलायथारो आयै नों बिदि खालामनायाव अयनायद्राय जाबायना नों आदैखौ अनो जोंखौ अना नोंसोरखौलाय माला अनालासिनो थानायांलाय अनबाबो नाम गैया मालाबाफोर अनालासिनो थाफेरदोंना ना जानोनो होआखै ना लोंनोनो होआखै बापावै सोरानिबा न'आवसो हाबफैलायबाय नामा ब्रांलाय ना बाजारावसो हाबफैफ्लांखो ना बयलार दाउनि बाजारावसो हाबफैफ्लांखोब्रा माथो जालायखो माथो बबेनिफ्राय फैबा खालि दावरावखौल' लोगो मोनफैयो मा दावराव जादों मालाय आफा मालाय आया आदै दाउला राजाखौ जि अनो मालाय थास' बिबारजों अमा बेदर गोरानजों संना होनो नागिरलायदों बुआ बिदिसो नामा औ आफा जों मालाबाफोर बे ओंख्रिखौ जाया बेलेग ओंख्रिखौ सं होननानै बुंबा जोंखौ जिरायो आच्छा बिदिसो जाखुमानानै दङ होमबा नोंसोरलाय मोनजाखाबाय थाखायो बे दाउला राजाया मैया दाखालिसो न'आव फैदों बेबा गोदोबा मोनजादोंना मोनजायाखै बेनिखायनो एसे अनो आरोहाय बेखौनो नोंस्रा बायदिसिना साननांगौ जाबाय लाजिनो रोङिफोर आइला मा होननानै थांखोलै बियो लाजिनो रोङैफोर होननानै थांदों जोंखौ आच्छा बिदिसो होमबा जों लाजिनो रोङा नामा होमबा लाजिनो आं लाजिफेराखैना आफा बेनिखायनो मिथिया लाजिनाया माबायदिथाय आच्छा दाउखा राजा नों लाजिनो रोङा होमबा आफा आं मालाबाबो लाजिनोनो रोंफेरासै लाजिनाया माबायदि बुस्थु बेखौ आं नुफेरासै आफा आच्छा लाजिनो रोङा होमबा नों आं लाजिनो रोङा लाजिनो रोङि मानसियानोसो सिख्लाफोरा गोसोम बन्दा होननानै बुंबाथाय बिराद गाबो माथो नोंलाय आं लाजियालाय आं ओरैनोसो रागा जोंफ्लायो आं बुंखायो अरे सिख्ला लोग हम काला हुआ तो क्या हुआ दिल वाला तो है ना और तुम लोग गोरा हुआ तो क्या हुआ दिल तो काला है ना बुंखायो आं साबास बेटा साबास आरो नोंहालाय दाउ खानजं आबै खानजं खानाया दिनैलाय मा जालायखो दिनै नालाय खानाय स्टाइलालाय मा जालायखो फारसेथिं लानथाथा खाफालखिनियाव गोजौ मा स्टाइल बेलाय मा आफा मेगन सादों नामा औ बिराद लोहो मावलायनाय सादों आंना बे मेगननि फिथाइया गल गला हैना बाद लान्दाय टेम्पाट दासो सैथो बाथ्राखौ बुंबाय नों आफा थोद साला बे नोंनि खानायखौलाय आंलाय मानो मोजां मोननांगौ जाखो साइज गैया बाइस गैया मा स्टाइलनि खानाय बियो आरो बे खाफालथिंजाय दोंसे गोलाव फैलायनाय बेखौ बुङो निब्बा स्टाइल निब्बा नोंसोर बायदिया बुजियालै बेफोरखौ आच्छा आंसो बुजिया जाहैबाय नोंनि बे खानाय दोंनैसो सिगांथिं लाबोलायनाया बे मा जाखो बेलाय मा जादु दं बेवहाय जादु दंब्रा जादु माने बे आंनि खानाय स्टाइलानो मोनफा मुहिनि आरो मानसिफोरा आंनि खानायखौ नुबानो माने सानखायो आरोना बा एमाव राजाया होननानै एमाव बेटा नोम्फानि सिगाङाव बांद्राय दुगानानै लानाङा मिथिबाय सिख्लाफोरा नोंनि खानायाव गोजावा मिथिबाय नोंनि रां रुफायावसो गोजावगोन नोंनि महरा जेसेबां गाज्रि जाया मानो नोंनि आखायाव फैसाल' थानांगौ फैसा थाबासो सिख्ला मोनगोन नों सिख्ला बेबायदि फैसा नुबानो खारफाग्रा सिख्लाफोरा एसे बैसो जानायफोरासोलै जोंफोरबायदि निब्बि श्रेणियाव थानायफोरा निब्बाफोरखौ जोंफोरबायदिखौनो मोजां मोनो बिसोरो फैसा गोनां बोराय हौवाफोर नागिरा ना बा एसेबां नलेज दं नोंहा गासिबो नलेज दंजोबो आंनाव जोंनि बायदि निब्बि थाखोनि सिख्लाफोरा सेंग्रा फैसा गोनांफोरखौ नागिराब्रा खानाय गोजौ फारसेथिं खानाय गैयै कालार खालामनाय एकदमबारे जाला जाथाफोरखौसो मोजां मोनो आच्छा बिदि होननानै नोंबो बेफोरबायदि लागोन नामा नायनो सुखुवा मानो सुखुवा गोजौ जार्मन हाग्राथां माथांसो नुबाय नोंनि बे खानायखौ एसे गुफुर खालामनानै लाबाबाथ' बै दख्ला एसे गुफुर कालार खालामबाथाय जार्मन बिबार बायदिसो नुबाय आरो मा आंनि खानायखौ जार्मन
बिबार बायदि बुंखोब्रा नंगौ नालाय नंगौ बुंदों आरो कलेजाव थांनानै सोलोंथाइ लानांगौआ हा सिख्लाफोर फटायनो थाखायसो रेडि खालामगासिनो दं नामा बांद्राय उतपात खालामदोंबाथाय हिनजाव सासे लाबोनानै होफैगोन आं रायजो जा सिरि सिरि थाबाय था आं नोंनि बायदि गाब्र'नो गोसो गैया मिथिबायना नों साला गाब्र'दोंबा आंबो गाब्र'फागोन नामा गैया नों जि गलति मावबाय आं बे गलतिखौ मावा साबास बिदिनो जानांगौ बिदि होननानै नों उतपात जागोन नामा हा सिख्लाफोरखौल' सानबाय थागोन नामा बेनिखायनो बिहामजोसो लाबोहां जागासिनो आं क्लासिंसि बाथ्रा बुंनाङालै आफा आं बिमा बिफानि नायनाय हिनजाव लायालै आं गावनो फसन जानानै लाबोगोन आच्छा बिदि होननानै नोम्फानि खर'खौ दाजा नोंनि गार्लफ्रेन्डफोरा आंनावसो फन हरो आं बादा होनानै दोनगोन दे नों सिन्था खालामनाङा आफा ओइ बांद्राय खोथा बुङा नों एमाव राजा हानाया थाबैनो गोसोम जानांगौ मिथिबाय गोदोनि एमाव राजाया फैफिननांगौ नोंनि बे सथां फाथां फाख्रा सिख्रा खामानि मावबाय थानाया सलिया आंजों आफा आंनि खानायखौ लानानै नोंहा मा प्रब्लेमब्रा नों आंनो मेट्रिक पास जानायनि जेबोखौनो होआखै मानो नों आंनि खानायाव नांजाबाय थायोब्रा मा होआखै बेलाय थांलाय न'नि लांगोनायाव नायलाय मा लानानै फैदों आं नोंनो नायलाय मा बुस्थु लाबोदों आफा नोंनि थाखाय कलेजाव थांनो थाखाय मोनसे सारप्राइज लानानै फैदों थां नाय थां नंगौ नामा आफा इउ आर ग्रेट आफा इउ आर सो सुइट आइ लाभ इउ आफा खुसियानो लाख'लायनो हाला माथोलै आदाया नायनोसै बेसेबां खुसि जायो बाह बिराद खुसि जाथारबाय माथो खुसिजोंनो रागा जोंलायथारबाय नामालाय मानसियालाय मा जाखो एमाव बेटा माथो बेलाय साइकेलसो साइकेलानोथ' आरो नोंलाय माथो नुदोंमोन आं सानदोंमोन आरो आंनो बाइक होफैदों खोमा होननानै मानो बाइक नांगौ नोंनोलाय हा साइकेलजों थां आंबो साइकेलजों थांदोंमोन गोदो नङा माथो नों साइकेलजों कलेज थाङाखै माथो नों मिन्थियो नामा हा नोम्फाखौ नों नुदों नामा नोम्फानि कलेजाव थांनायखौ नों नुदोंमोन जाहैबाय मा नुलायनांगौ आफा माथो आबैयानो खोथाखादों नोंबो बाइक लानानैसो थाङोमोन नो कलेजाव हैद नङा आं मालाबा मालायनिखौसो लांथ'नानै थाङोमोन दा नों मालायनाव बिलायनो दरखार गैयाब्रा एमाव बेटा नों साइकेल मोनदों साइकेलजोंनो थां माबायदि साइकेल बायनानै होफैदों उनथिंजायबो जिरायग्राबो गैया मानो सिख्लाफोर रोगानो नामा बेनिखायनो नोंनि हारसिंनि थाखायसो आं बे साइकेलखौ बायनानै होदों जाहाथे उनावबो रावबो जिरायफानो मोनै बायदि खमसे खम जायफ्राखौथ' लांफानो हागौमोन ना आं जायफ्राया बहा थागोन दे बहा जिरायगोन जायफ्राया जायफ्रानो सिन्थाना सिख्लाफोरनि सिन्थालै एमाव बेटा नोंफ्राया गासैखौबो मिथिखायो बेनिखायनो साइकेलखौ नोंनि आन्थाल' बायनानै होफैखादों दरखार गैया हारसिं थां हारसिं फै बेयाव लोगोफोरनि नाम बदनाम खालामनानै सिख्ला थिखोनो नागिरदों आं सब जाने आं गासैखौबो बुजियो आंखौ थगायनो दासान साइकेल मोनदों बेखौनो लानानै थां नङाबा बेखौनो मोनबावनायसो नङा नों हे आदा कंग्रेचुलेशन्स साइकेल मोननायनि थाखाय साला खुसि मोनदों नामा नों खुसि जायाखै नालाय नोंनि बदल खुसि जादोंब्रा आच्छा आंनि बदल खुसि जादोंब्ला आंनि थाखायबो गाबलाय देलाय आंनि थाखायबो रागा जोंलाय आंनि खुसिनि थाखाय नोङो रंजाफायोब्ला आंनि रागाखौबो रागा जोंफा आरो आंनि थाखाय गाबनानैबो हो नों गाबनो हाया नामा नों गावबागाव गाबनानै लाब्रा बांद्राय खोथा बुंनाङा दोखो दामदार नांदों लाजिसो माथो नोंलाय लाजिनायखौ सिनायाबालाय नोंलाय आंनि लाजिनायखौलाय बोरै मिथिखो आं मालायनिखौ मिथियोब्रा नाथाय आं गाव लाजिनो रोङा ना बुसे बुनानै गाग्लिनानै हायथा खालामजागोन आंजों बांद्राय खोथा बुंनाङा मिथिबाय बेयाव कलेजाव थांनायनि साइकेल मोननायनि बेसेबां रागा जादों नों आंखौ एरावसिनदोंसो साला बे न'आव थानो बाबायलां होद साला साइकेलाबो दामि मिथार माथो बेखौनो आदाया बोराबदों आंनो साइकेल सालायनोसैलै ओमफ्राय आं साइकेलबो सालायनो रोङाना र' बेखौनो सोलोंगोन आं आदाया बे साइकेलखौ फसायाखैना आंनो बे साइकेलखौ लानानै सोलोंबाय थागोन बापरे मासे मोजां साइकेलब्रा होद आदा सालायाबा आंनो सालायनोसैलै दिनैनो दानो सोलोंनो लांनोसै आं नों माला गुवाहाटियाव थांगोन बेनोथ' जादोंहाय माला थांनाय जागोनथाय आं फैगोन देवबाराव थांनोसै नामा दे जागोन गुवाहाटियाव लोगो मोनहैगोन अब्लालाय औ जागोन दे हा बैथ' जाथिसो आं दाखालि लोगो मोननाया मा होनदों सोरखौ लोगो मोनदों नों नोंनि खाथियाव जिरायनाय सेंग्राखौ आं दाखालि लोगो मोनदों नंगौ नामा बै सेंग्राया ना हाय हाय आच्छा नोंसोरबो दंफैयो माथो औ जोंबो बारा गोबाव जायाखै नों हारसिं नामा औ आं हारसिंसो हारसिं मानो जिरायदों फै जों जिरायफै आच्छा थेंक इउ जाथि बियो आंनि लोगो हाय लोगो बियो जाथि नोंसोरखौ लोगो मोननानै मोजां मोनबाय आंबो जाथि ओमफ्राय नों बहा थांनायमोन आं दासान्दि आदानि खामानिखौ एसे नायगासिनो दङ आं खामानिनिफ्रायनो न'आव थांनो होननानै फैदोंमोन ओमफ्राय एसे उखैनाय मोननायलाय हाबफैबाय आं बे हटेलाव मोजाङानो जाबाय दे नैथि खेबनि थाखाय लोगो मोनफिनबाय जों बेबो कइन्सिडेन्टनि नङा होमबा जानांगौ जोंनि लोगो मोननाया बेफोरबायदिनो जागोन खोमा हरखाब लोगो मोननाय नायबावनोसै थामथि बाराव माबायदि लोगो मोनो नाम्बारखौ लालायनानै लोगो हमलायबाय थाबानो जाबायना बाथ्रायालाय थिगखौनो बुंदों नों अब्लालाय नाम्बारखौ हरदो नेक्स्ट टाइम प्लानिं बानायनानै साहा लोंनोसै जागोन दे नाम्बारखौ लाबानो जाबाय थेंक इउ नाम्बार होगोननि थाखाय मानोथो थेंक इउ जासिबावनांगौ जाखो जायगानिनो मानसि आच्छा दे नोंसोर माबाफोर जाबावगोन नामा आं अर्डार खालामबावनि नांला दे जों जेबो जाला खालि नोंल' नोंनिखौ अर्डार खालामदो ना मा होनो जागोन दे आंहालाय रावबो
थाथ'दो ना मा होनो जागोन दे लोगो जोंना लामायाबो एखेखा जों सानैजों ज' थांनोसै दे बिदिब्ला बाय बाय आयौ बाला बिसोर सानैयालाय मालानिफ्राय खान्थाल आथा थाइगिर आथा जाखोसै आं गारिखौ बैयाव पार्क खालामनानै दोनदों नों गारि लाबोदों होमबा औ लाबोदों थौदो बिदिबालाय आयौ बाला लाइन मारिलायदों नामा बिसोर इसेबां थाबनो बावगारबाय आरो जाथिया आंखौ बाला माथ'नि आं जाथि दावसो देलाय नों बा गार्लफ्रेन्ड गोदान लाथारबाय आरो बेनो नोंनि आंखौ मोजां मोननाया बेनो नोंनि आंखौ गोसो थोनाया धोद दावसो देलाय मा होनलाबायदों नोंलाय दावसो देलाय नों गोरोन्थि बुजिदों आंलाय मानो गोरोन्थि बुजिनांगौ दे नोंसोर सानैयालाय मानो जरा जरा आरो लोगोआलाय नोंसोरखौलाय मानो गारनानै थांखो आंनि लोगोआ बे खाथियावनो थायो बेनिखायनो थांग्रोबाय बियो बाथामिस गावनि लोगोखौ हारसिं थिनहरो आरो नोंसोर सानैनि गेजेराव माबा मोनसे गैयाब्ला नों नोंनि लोगोखौ मानो थिनहरनांगौमोन दे दावसो देलाय नों बेफोरखौ मा बुंदों बा सानैजों लोगो लायथा माथो थारमाने नोंसोर सानैजों खान्थाल आथा थाइगिर आथा जालायबाय आरो धोद दावसो देलाय बेफोरबायदि खोथाखौ मिथिया असिया मानो बिदि बुङो नों दावसो देलाय नों मानो बिदि बुङो दे सिखाव खामानि मावग्राफ्रा मालाबाबो सिखाव मावदों होननानै बुङा मिथिबाय थिग बिदिनो सोरनिबा गोसोखौ थगायनाय मानसिफोरा मालाबाबो थगायदों होननानै बुङा जाथि साननैसो आं मा बोराबनानै थाफ्लाखो नों बे सिख्लाजों लाइन मारिबाय आरो दावसो देलाय आं नोंखौ जेबो बुङाखै डेट मिन्स आं नोंखौ रागा जोङाखै बिदि नङा नों खोथाखौ बांद्राय नांगौनि बारा बुंबाय दै जों सानैनि गेजेराव जेबो गैया बिदिबा बुंलाय नोंसोर सानैया नाम्बार लालायदोंना लालायाखै नोंसोर सानैनि मबाइलाव नाम्बार सेभ खालामनाय दङ ना गैया नाम्बारखौथ' जों दासो लादों दावसो देलाय नाम्बारखौ जों दासो लादों दावसो देलायासो दुनियाखौ थगायो मिथिबाय दावसो देलायखौ मालाय थगायनो हाया नाम्बारखौनो दासो लालायबायनो बाला आयौ बिदि थगायथारो आरो बाथमिसफोर गोसो थोलायदोंबा थोलायदों होननानै बुंनो हाया दावसो देलाय नों बांद्राय खोथा बुंबाय दै आं थांनोसै दे जाथि आं थांनोसै दावसो देलाय मामोन बियो मामोन दासो मा खालामखो नों बेफोरखौ नोंसोर सानैया लाइन मारिखुमादों नालाय बेखौ रांगे हाथाव फाख्रिदों आरो दावसो देलाय नों थारैनो सोलायनाय नंमारलालै नोंखौ आं इसेबां सोलायनो नाजासेयावबो नों सोलायमारासै आरो आं बे सिख्लाखौ मालाबाबो मोजां मोनाखै नाथाय नों आंखौ मोजां मोनो होननानै दिनै बुंलायबाय नोंनि बेफोरबायदि दाउदानो आंखौ दिनै थुलुंगा होसिगोन नोंनिफ्राय गोजानाव थांनो बाय दावसो देलाय गुड बाय दिनैनिफ्राय नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला आंनालाय जिउआलाय बिदिनो खासै आरो बयजोंबो नासयजानाय आयौ बाला आंहालाय रावबो गैया आंहालाय रावजोंबो सैजाया अनजाया गावहानो अननो नागिरब्लाबो अनजाया खालामो अननो नागिरब्लाबो बोराबो बेनोसो मालायखौ दुसिगारो नोंनो माथो अननो नागिरबाबो अनजाया ओमफ्राय मालायखौलाय मानो दुसिनांगौ जाखो बाथामिस जानला मोनला बुंनाङा दे आंहाबा मा जादों नोंलाय माबाल मिथिगौ नोंहाबा मा जादों आंलाय बोरै मिथिनांगौ जाखोब्रा खोन्थायाबा बाय दावसो देलाय आंनि उनाव दाफैदे रब्रा दसे रायलायनि आं रायलायनायनि मुदाव गैया आं रायलायनो गोसो गैया मिथिबायना आंहा दिनै गोसो बायदों गोसो आवलिदों बेनिखायनोथ' नोंजों रायलायगोनब्रा नों गोसो आवलिदों नालाय नोंनि गोसोखौ गोरा खालामगोनब्रा दरखार गैया आंनि गोसोखौ गावबाबो गावब्रेबाबो आं गावनो सुथेगोन आंनि गोसोआ बायदोंब्लाबो आंनि गोसोआ ग्लासफोर बायदि थुख्रा थुख्रा बायग्लिनानै गोलैदोंबाबो आं खनखांनानै साजायना दोनफिनगोन मिथिबाय अब्लाबो मालायनि बुरखायनायखौ नांथारा आंनो मासथिनि बाप्पावै मानो इसिबां दादोगिरिलै बुरखायबाबो बुरखाय जामारालै बे मानसि सासेया ओरै बुरखायनांगौ जाखोब्रा बेखौलाय माबायदि बुरखायबा मोजां जागोन बियो एथ' बुरखायबाय आङो थेवबो बुरखायजाया मा होनानै बुरखायनांगोन आं हारसिंनो रायलायदों फाग्लासो जाबाय खोमा नुयैबायदि रायलायनोसै आं बाप्पावै दुलुर आंखौ माथो होदों माथो फाग्ला मानसियानो माथो होदों आंखौ बाप्पावै दुलुर सेरजों एरायलांबाबो माथो रावखौनो होआ नोंलाय नों हारसिंनो रायलायगासिनो दङबा आं माजों रायलायनांगौ जाखोब्रा दावसो देलाय दङमोन बेजोंनो रायलायबाय दंमोन आंथ' दावसो देलायखौनो नुवाखै बे दासो एरायलांबायना बेखौनो माबा बुंबाय थादोंमोन आं बे रायलायनायखौ नों खोनाफैबाय खोमा बिदिनो मालाबा आद्रा थानाय रावफोरखौ आं हारसिंनो रायलायो रावबो खोनासङाबाबो हारसिं रायलायनानैनो फोजोबो आं आच्छा नोंलाय बहा थांनो नागिरदों आं सानासुर लांनो फैदों बाजाराव आब' दुम्फावा साना जानानै मोजां मोनो
आच्छा जागोन दे आंनि अननायखौ नोंसा आब' दुमफावनो जासिहैबानो जाबाय बिराद गोबाव जाबाय आं दुमफावखौ नुयिया मोजाङैनो दङ ना दुमफावा औ मोजाङैनो दङ आच्छा जागोन दे आंखौ हाय होनहरदों होनना बुंहैबानो जाबाय थांनोसै साला मानसिफोरानोथ' मानो अनजाया जाखोब्रा बेनिखायनो मानसिफोरखौनो अननो बाबाय आं जोख्रांला बुख्रांला बुख्रांलिसो खालामनो गोसो जाबाय आं अनबा अनजायैफोरखौ थुफिराम सारा फाग्ला जाबायदां आं थालाबो बिनि खाथियाव दिनैनिफ्राय है साला दावसो देलाय मुसुगुर फुलायलाय बापावै हाफांमोननाव थांनांगौआ बावनानैसो दङ आं हाफाङाबा LIC आव एकाउन्ट खुलिगोन ना खुलियाथाय होद बुरखायगोनलां मानसिफोरा माबा आंखौ मास्टार साख्रि मावनायानो LIC खुलिबायसो होननानै बुङो नङाबा बांसिन मास्टारफोरानो LIC एजेन्ट खुलिग्रासो माथो सोरबा जोंजे आंहा गभर्नमेन्टनि मास्टार नङा प्राइभेटआव फोरोंनायसो बेखौनो मानसिफोरा बुजिया प्राइभेटआवलाय मा बेसेबां फैसा मोनोब्रा बेनिखायनो LICनि एजेन्ट जाबायब्रा आं दे बिदिब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक खालामदो आरो हायोब्ला कमेन्टबो खालामनानै खोन्थाहरदो बाय गुड नाइट